Jampuijalao Novemver Middle School High Secondary School Basement bisingo joto media channel na play hambai tor khachini omahai abo bai khachini প্রায় 600 বছর রাস আমল থেকে চিনি ও রাইবালমানি কলাইনি রাইবালমানি পান্ডা চলেও আগে খাওয়া অলিখিত তারপর চিনি লিখিত লিখিতর মাধ্যমে তারপর जों সাইমাগা চিনি ছয় চিনি রাইবালমানি তাও একলাই তাকলাই রংনাই 61 পর্যন্ত রাইবালমানি পান্ডা ও পান্ডা ও যত চিনি ওর আমচাইনি চিনি ওর কোনো ধর্ম নির্বিশেষে जों যত হদানি ওর ফাইयै চিনি ওর দোকান পাট মেলা তেলাও যে কোনো সংগ্রাম খাইমানাই আবান বাই চিনি কলাই সমাজ কোনো আবো বাধা বিঘ্ন করে যত চিনি ওর দফা দङ দফাर फाइनो सुस्थभावेनो चिनर राइबालमानि पान्डाव फायै माजा फायै ब्रनि नियम शृंखला भावे जे चिनि पान्डानो संसार नानि बागै ब्रनो भाइनो आनि व्यक्तिगत आह्वान जानावो ताइ तामांलाय चिनर एलाकाव जे राइबालमानि दिन 19 तारिख चिनर मेन उत्सव मनाय आदिनो चिनर जतनो आइन शृंखला बद्ध भावे नियम कानुन भावे माने चलायनो बागै जतरनि आमचरण नां साख्लायो कुनो वाइ सुलाय अंग याख्लायै जतर फाइनाय माजा फाइनाय जतनि दफारनो नां आनि खाबाय खबायनो ब्रानो कयो जाहाते चिनिओ एलाकाव माने कुनो बाधा बिघ्न याको लामा राव कुनो बाधा बिघ्न जातै जाहाते चिनिओ पान्डानो काहाम का चारित लांना बागै आंगर चिनि कमिटिनि पक्ष थेके भाइनो बलम जानो भाइनो आवेदन नारगो जत चिनर फाइबाना पुलिस प्रशासन दंनाय चिनर दंनाय एसडीएम दंनाय जत दंनाय तबेका चिनर तै कैसा दङ चिनर उत्सव जे माजा फाइनाय चिनर डिप्टी सीएम फाइनाय तै चिनर एडिसिनि जत चिनर महाराज दङ सीएम दङ ब्र फाइन फाइनाय एनसीडी ब्र फाइनाय तै मेबर जमाते फाइनाय तै अरनि चिन लोकेल एमएलए दंनाय वीरेन्द्र किशोर देवबर्मा महोदय दंनाय तै चिनि अर दुईटा विधानसभानि बांमा 30 बांमानि कन्स्टिट्युसननि विधायक श्री रामपद जमाते भाइनो दंनाय अ आमचायाव दुईटा बनि एरियाक्लायो बेसिरभाग बनि नजरनो तिनटाक्लायर फिल काहाम कने बनि सहयोगिता माखासें ताइ और जे चिनिर पान्डाव जे राइबालमानि पान्डा जे उत्सव थाइजामनि अब एकदम गभर्नमेन्टनि सभासबै जों तिनि अ पान्डाना संसाय मांखा भाइ बिलाइ खाचिनि त्रिपुरा सरकारनो जों आवेदन नारगो बरनो हामबाय जानांगौ रावचनो सहयोगिता खालायो चिन पेन्डेल पूरा पूरी साहाय्य खालाया तार माने चिनर ब्लक अधिकारी चिनि बिडु एसडीएम एसडीपीओ ओसी चिनर जे तने आरडी डिपार्टमेंट ताइ टीडब्ल्यूडी जत डिपार्टमेंट अधिकारी ब्लक अरनि ब्र भाइनो चनो बेलाय खचनो सुबा मुंग्रिखा बरबाइ ब्रनो भाइना पाइपलाइ बेलाय हामबाय जानांगौ जत अफिसार गणन कतै चिनरनि चिनि न अरनि जागारनाय चिनरनि श्री देवबर्मा मेमोरियलनि 12 स्कुलनि हेडमास्टार श्री धर्मचरण जमातिया महोदय भाइनो बसनर फिल्ड जागार इमान बागै बर भाइनो बेलाय पाइपलाइ हामबाय जानांगौ ताइ चिनर जत डिपार्टमेन्ट सहयोगिता माध्यमेनो चिनर 61 पन्त राइबालमानि पान्डानो साक्सेस खालामनो बागै चिनर जत अफिसार जों 2-3 बार मिटिं चलिखा बरनो सहयोगिता नावैनो जों चिन उत्सवनो যথেষ্ট माने समय मतेनो जों आदिनो चिनि प्रग्राम आरम्भनाय 4टा থেকে चिनर गंनाय रिसिप्शन दंनाय मन्दिर आताइमन फैनाय चिनि मेन उत्सव राइबालमानि जे प्रग्राम 6टा सिम आरम्भनाय फैनाय থেকে आरम्भनाय माने और चिनि सामं माने जत चिनर दफानि बरनो चिनर सामं दंनाय आबानो नायनानै बागै जतनि अर फाइनाय लोकेलनि बांथों बायरानि फाइनाय थों ब्रनो भाइनो आन्तरिक भावे आं बर जानो बाखा काम जानांगौ जे फाइनाय काम नाय थांनांथों कुनो अर होइचों मांगिया जतनो चिनि पान्डा अब समाज पान्डा निजिनि बाखावा सबायनो जत फाइनाय रनो दफारनो नाय थांना बागै ब्रनो आं अनुरोध जानांगौ हामबाय रकलै और जंपुइजालानि आं अबलकनो आनि पारा आनि पुसकाताबो खाइनेस राय त्रिपुरा माने अलय समाजनि खाइनेस राय ताबो आं बर्तमान खुलुमका मीडिया काखुब फाइनाय रंना बा इलेक्ट्रिक मीडिया
Ani mung Anup Kalai, kami Ompi Nagar, Pustapis Ompi, PS Ompi, Gomoti District. Hapang ni Unista Dopa di Prabosong tai Kumun Bosong Rana ini Ekitiba toba. 17 November 2021 ইংরেজি তিনি কলাই সমাজ তথা কুসুম কুসুম বুয়াগ্রানি মল থেকে শুরু করে প্রায় 600 বছর তাকলাই বিসি জরাতি তিনি কলাই সমাজ বা কাস্টমারি ল সেই কাস্টমারি ল ni bisingtoi asai diruni simi thima jara jemon asai khe jara klirongno abor yakma suo kathar khaiman bisingtoi khile khanga tere din shraddo ebong kailebari bises khaye kailebari rok chini ei customer lo ni bisingtoi khlaijagi tongo tai chikon mikon kisa masa kami bisingo ba tiprasan kising tiprasa bolai tolai onglai samadan khaime ni jagawa kini kami ni chokdiri ni songjak tongo sara tipra rajyo sei kami chokdiri ni bisingtoi chini rajdhani bisingtoi bichar achar nai de khlaijagi phai tongo ebong ei 153 তম বাসুরিক রাইবালমানি পান্ডা এই পান্ডানি bisingtoi जों bisi kaisani chini je tongmung changmung customer lo ni bisingtoi je raida sei raidana जों mulayan khailayo ebong Raibalmani bisingtoi जों bosor waisa chini sara tipra rajyoni bishes khlai kolai bosongni je census jemon chini kolai bosongni bisingo bosor jerati uchu sikito kolai bosong sowika ebong bekar bosor jerati tong tabak jora ebong chini kolai bosongni bisingo jora sangka bosor tong जों abo bepakno ei basore Raibalmani pandan bisingtoi जों census bisingtoi khobor nalayo ebong chini je riti riwaj বিশেষ করে কলাই সমাজনি ট্রেডিশনাল বা পরম্পরা जों এই রীতি রেওয়াজনি bisingtoi এই মেলা প্রাঙ্গণ रोजाबलायमानि मोसालायमानि लेबांबुमानि मामिता मोसालायमानि गरिया डान्स ताई বিশেষ করে তাবন যে मडार्न जुग जाराय रगनि हुकुमु हुकुमु पान्दा आरानि बिसिङो जोंनि कलाई बसंनि बिसिं नो बिशेष खाय गामि आमतायनि फायै जों आरो बलायलायो এবং এই बलायलायमानि बिसिङो जोंनि आरो प्राइज दङ ताक्राय जोंनि गरिया डान्स फार्स्ट प्राइज मानाय 10,000 এবং সেকেন্ড প্রাইজ 7,000 এইভাবে जों प्रत्येकटा যে हुकुमु हुकुमु तुइ मोसानाय रोजाबनाय बरकनो जों प्राइज रिजाकनाय এবং এই मडार्न जुगाव ताबो बुइनि साथे साथे जोंनि कलेज समाजनि सिख्लाराबो हायनो सिख्लिराबो हायनो ताल मिलि चलना थांमानि बागै जे मिस कलय मिस्टार कलय हिनै प्रग्राम खायलाय जागि दङ এবং सिंगारनि बिसिङो जों फातानि सिंगार और पारमितारियां ताई जयन्त जमातिया बरनि लिडारशिप बाय और जायगा अर्केस्ट्रा बहायनो संसाजाकनाय आं हानबागिनो कबं मंगनारगो जे ओ आमतायनि ताई चिनि सारा त्रिपुरा राज्यनि कलेमा कलेजा अंयाफानो कमन बसंरानो बाहायनो चिनि ओइ मेलावा फायमानजा फायनायनि बागै तानि बागै माले जों ताक्लाय बालायके जों चिनि भाग्य हनुमानो जे जम्पुइजाला आमचाय विशेष खाय अब एदिसि खुमलং एरिया बुकलायो ताई सदर आगरतला और चिनि ओइ मेला सुदुनो देबबर्मा कुसुमरुं नखला अब चिनि एसडीएम अफिस ताई जम्पुइजाला बिडिओ अफिस एवं एसडीपी अफिस बाहायनो एकदम नियारे हायनोबागै आसा खालायो जे चिनि मेला बेलाय सुस्थभावे सम्पूर्ण अंनाय
তাই जोङो volunteer bo মোটামুটি এই জম্পুইজলানি যে ক্লাব দंनाय সেই ক্লাবরাनो প্রায় 400 नि উপর जों volunteer নিয়োগ खायखा गारि पार्किं खालामनानै बाहायनो जोंनि उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम चारिदिगैनो जों पार्किंनि व्यवस्था खालामजाक दङ आर जोंनि VIP रक्त अर मेन जोंनि बुबाग्रानि तिफां तैनो जोंनि मेला संजाजांनाय এবং नरक যতन नुबि माखना मिडिया बंधुरा जोंनि जे रीति रिवाज नैयै जों कलेज समाजनि जारा समाजपति थांनाय 7 जन आरो तंमानि সেই थांनाय 7 जननि सिंहासननि गान्दार बुबाग्रानि बागै कायसा गाग्रा गाला सिंगेल भाबे सिंहासन खायजाखा এবং লাই थांनाय 150 तम बाछुरि कलेज रायबालमा पान्दा बाहायनो जों बुबाग्रानो এইভাবে বিশেষকৈ ত্রিপুরাनि मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव सह जों नायथावनो थाखाय जाम्बिसरा आमथायै जों जोंनि मेलाना खालायलेखा ताई तो कुनु सानानिख्रुइ आं ताहाय गोबांनाय जाहाथे सुशृंखल भाबे जोंनि मेलानो जतनो दुइ दलै नायथावनो थाखाय मेला संसारनि बागै आं कबागो एबा आं लास्टे पाइथागो कायसे मेसेज होनानै मेसो कलय हिसाबै कलय समाजनि तरफ থেকে जे गाबोननि दिनाव যারা जों नुगो जे विशेषकै जोंनि सिख्ला बसंग देननाय चावो ताई निने चुवा गारा केफे गङै लामा पान्थर बाइक एक्सिडेन्ट खायलायो गारि बाय गारि थुथायलायो मेलानानै फायै नगबन्द फिरुगि थांमालाया এই সমস্ত চিন্তাধারা খায়াকাरै যাতে সুন্দরভাবে जोंनि मेलाव फायनायनि बागै आं जतन आह्वान नारगो এবং आंनि परिचयखा आं ताबो कलेज समाजनि समाजपति कामथिकाव आं नेक्स्ट ताई 5 बছর পরে आं राय सगिनाय जोंनि रायखा कलेजनि सबसे सर्वोच्च सुप्रिमो हाइनेस राय बंका मंगल पदकलै ताबो बर्तमान जोंनि राय ओइ जम्पुइ आमथाया ताक्लाय बिसा राय दंनाय राय मेला এবং তাই 2 বছর ও आमथाया राय मेला सम्पूर्ण अंगमानि पड़े 2 दो आमथाया सगिनाय 2 दिननि पड़े आंनि नगो आं निजेनो रायङै थांसिनाय हामबाय जतन खुलुमका समाजपति कामथिकाव पुष्ट दङ এবং आंनि दप्तर विशेष खायै अर्थ दप्तर এবং বিচারক जोंनि समाजनि বিচাर आचार अब दप्तरनो ती दङ এবং जोंनि जे रायदां आं जे लाथा तिमानि अब जोंनि बुबाग्रानि मावला जों लाथा मानमानि এবং बै बुमा हाय जोंनि मानै दङ मेडेल থেকে শুরু করে सेंग्रा नवाबो राय मेलानि दिनो नुंनाय এবং सेंग्रा 2 जन बेलाय नायथ'खो मोसाव बरक आजाराव नुगानो हामबाय जतन चिनि तिब्रा हाकतनि जे तिब्रासा प्रेस नि जे फाइमाजा कुहिरानो चिनि बसकां गो कलय रायबालमा पान्दा 155 बोसोर कामानि आमन बागै जे फाइमाजा फाइमान बागै जतन ताइसा हामबाय फाफ्लेया आनि बुमुंका ब्रिगुराम कलय आं कलय समाजनि जाकसुमनि सचिव अथवा सेक्रेटारि जतननि लोकनि थानि कयमुं नारगो जेता कयमुं नारगो ताइ गोबावमुं नारगो सिनि जे कलय रायबालमा पान्दा जागा सिरिसितिनि सिमि फाइफिमेनि खालायफिमेन अमना जतन फाइनि फाइना बागै गोबावो तेकेसे सिनि अ जागावो कलय सिरिसितिनि सिमि जा थाङि फाइमानि बा सिनि हा सिनति प्रसारक जे थाङि फाइमानि थुंमुं सिरिसितिनि थुंमुं रगो नायमानाय थाङि 19 तारिख नभेम्बर 2021 अ जागा सिनि जे अरुंनक अख्लावा सिनि सुदिनि देबरा मेमोरियल हाई सेकेन्डारि स्कुल बिनि लगेवो नुकजाकनाय सिङा जागा गोबां मानो नायफैमाननि बिसिङा सिनि सिरिसितिनि गानमुं सिरिसितिनि वामुं सिरिसितिनि जुमुं रबु फुनुकजांनाय एक्जिबिशन हिसाबै आमनाबो नान्या बागै जतन थानिनि गोबावमु दासिंगो थांमानि थिनांनि थांमुङो तलांना बागै जों जतननो गोबावमु सिनि जे सिरिसितिना नाय तलांना नांखाका सिनि कलेराना नान्या फाइनानि बागै बेलाय खाना जों लखरान थानि गोबाव हरु आसना हामबाय।